खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बेरगावनि खाग्राबारि खासिया सुबायाव ट्रेक्टर बेलथायनानै सानै सुबुंनि जिउ खहा आरो सासे गोब्राब जोखोम। फोथाराव हाल एवनानै थांबाय थानाय समावनो उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि खासिया सुबा खाग्राबारि लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जायो। जाब्रबथायाव थैनाय सानै सुबुङा खासिया सुबानि प्रणब बर' आरो ट्रेक्टरनि बिगोमा कारुपेटिया बिगरबारिनि सादाम आली। गोब्राब जोखोम जायो देरस्रां दैमारि मुंनि सुबुङा जोखोम जानायखौ नावखाथा फाहामसालियाव थिसनो। जाथाय थिलियाव डिमाकुसि खाग्राबारि पुलिस नुजाथियो। मख'नो गोनांदि थैनाय प्रणब बर'खौ फोथाराव हाल एवनो भारायाव कारुपेटियानिफ्राय ड्राइभार सादाम आलीजों फोथारसिम लाबोदोंमोन। फोथाराव हाल एवना न'सिम थांनाय समावनो फोथारनि लामायाव गाखोनो नाजानायाव बे समखिनाय दुखुनांथाव जाथाया जायो। सानैनिबो गोथै देहाखौ डिमाकुसि पुलिसा नुजाथिना पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो। नैथि खौराङाव दङ सुबुं माहारिखौ सोमोनांहोनाय मोनसे मुगैथाव जाथाय। थांनाय 24 मे खालि आसामनि श्रीभूमि जिल्ला जेलाव 47 बोसोर बैसोनि हरेश्वर कलिता आरो 50 बोसोर बैसोनि ब्रजेन्द्र कलिता मुंनि सानै लम्पट जेल वार्डेना सासे देहायारि आरो मेलेमारि नोरजिया आइजोखौ हानजा जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बिसोर सानै दायनिगिरिफोरखौ श्रीभूमि सदर पुलिस थानानि आवथायाव सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ सालबारि मायंपारायाव हाबा जानाय आइजो गोमादों। सालबारि महकुमा बासबारि आउटपस्टनि सिङाव थानाय मायंपारा गामिनिफ्राय गोमायो। आइजोआ 26 बोसोर बैसोनि हाबा जानाय माजनि बसुमतारिया 21 मेनिफ्राय गोमानानै दं। आइजोनि गोमानाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि आरो जिंगासिनाय थासारि सोमजिहोदों। मख'नो गोनांदि मायंपारा गामिनि महेन्द्र बसुमतारिनि हाबा जानाय फिसाजो माजनि बसुमतारिया थांनाय 21 मे खालि बेलासि 2 रिंगानिफ्राय गोमानानै दं। बिफा महेन्द्र बसुमतारिया बासबारि आउटपस्टआव गसर होदों। माजनि बसुमतारिया उदालगुरि फानेरिनि थागिबि दनेश्वर सरगियारिजों हाबा जादोंमोन। नाथाय थांनाय माखासे साननिफ्रायनो गावनि फिसाय दनेश्वर सरगियारि आरो सासेल' 3 बोसोर बैसोनि फिसाजोजों मायंपारायाव बिफानि न'आव फैदोंमोन। माजनि बसुमतारिनाव मबाइल फनबो गैया। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला हमना दोननानै 9859062079 आरो 7099564044 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। ब्रैथि खौराङाव दङ रिलायेन्स फाउन्डेसनआ सा सानजा भारतनि मोन 8 रायजोफोराव अलिम्पिक ट्रेनिं सेन्टार गायसननो थांखि लादों। थांनाय 23 मेआव खुंफुंजानाय राइजिं नर्थ इस्ट इनभेस्टर समिट 2025 आव बाहागो लानानै रिलायेन्स फाउन्डेसननि मासिगिरि आरो गाहाय सामलायगिरि मुकेश आम्बानीआ सा सानजा भारतनि मोन 8 रायजोफोर फारियै आसाम, अरुणाचल प्रदेश, मणिपुर, मेघालय, मिज'राम, नागालेन्ड, सिक्किम आरो त्रिपुरायाव अलिम्पिक ट्रेनिं सेन्टार गायसननायाव मदद खालामगोन होननानै फोसावदों। बाथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि बिसमुरि 2 नं उल्टापानि गामिनि थागिबि देरहासार इसवारिनि बिसि रंगिना इसवारिया गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला आंगो फिसाया गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय समावनो गावनि न' आरो फिसा सानैखौ गारनानै बहाबा खारलाङो। रंगिना इसवारिया नखरनि सुबुंफोरा गोबां नागिरसेयावबो रंगिना इसवारिखौ मोनाखै। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा रंगिना इसवारिखौ नुसनोब्ला 8134927003 आरो 9707832270 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। द'थि खौराङाव दङ काजिगाव दख'रा एबसुआ दख'रानि सिङाव देग्लायनि मेट्रिक एसएसएलसि आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। देग्लायनि 2025 मायथाइनि मेट्रिक एसएसएलसि आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ मैया क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव गोजौ फरायसालियाव काजिगाव दख'रा एबसुआ बरायदों। बे बरायनाय हाबाफारियावनो नुजाफैदों मिरु एबसुनि लोगो थुनलाइ नेहाथारि डक्टर सिबिसन नार्जारि आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारि लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमैफोरा बे बरायनाय हाबाफारियावनो बाहागो लाफाना हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। स्निथि खौराङाव दङ मैदेरनि उदखाराव गंथाम नखरा सिलिंखार। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय सेरफांगुरि आथियाबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय सेरफांगुरि आथियाबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय 2 नं धरमपुर गामियाव गंथाम नखरखौ मैदेरा हरनि समाव 1:30 रिंगायाव फैनानै न'फोरखौ सिफायनानै गालांनायजों लोगोसे
माइ माइरं जालाङो। नै नों धरमपुर गामिनि थागिबि सुबुंफोरा बुङोदि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां मैदेरा खहा खालामनाय मुवाफोरखौ जोंनो होआब्ला जायखिजाया राजखान्थि हान्जायानो जा जों भट होआ। बेनिखायनो जोंनो थाबैनो मैदेरखौ होबथानो थाखाय सलार फेन्सिं आरो मैदेरा सिफायनाय न'फोरखौ थाबैनो लुना होनांगौ होननानै रायजो राजाफोरा दाबि दैखांदों।